खुलुमका जत ताखुकtai bukhurongno phungkaham जों 18 मेव चेन्नाईनि आगरतलाव फाइ सफायगा ट्रेन बाय तै जों तामिलनाडु चिदम्बरमनि फायमानि चिदम्बरमाव जोंनो काहामगैनो टेस्ट खालायै नायै जोंनो नर्मेल दङो हनै टेम्पारेचार चेक खालायै जोंनो सार्टिफिकेट रुबै तै जोंनो सोशल डिस्टेंस मेंटेन खालायै बास रगो काहामगनो जोंनो रहका तै जों मास्क रगथबै सैनिटाइज खालायैनो जों काहामगनो फायलायगा तै ट्रेन काखा जों चेन्नाई ट्रेन कामानि उलो जोंनो सामुं रग रखा तैसे आरो चेकअप खालायगा जोंनो टिकेट रखा सामुं नमुं रग मानि यागोलो 11टा 10:50 ओम हायरगो हरनि 10:50 ओम हायरगो ट्रेन सारका तै ट्रेन सारक मानि यागोलो जों सामुं नमुं चावै काहामगनो फायगा तै अन्ध्र प्रदेश जरा जोंनो माइरक सार जाखा तै अन्ध्र प्रदेश लाई मानि कलकातानि सिमिंगे जोंनो बिस्किट तै चिप्स पेकेट ओम हायमां रुवैनो जों 2 दिन चाया कारिनो जों हायगेनो फायलेगा किसा मिसा जेमान मानि बिस्किट रक थालिक रक चावै तै ओम हायगे सकै मानि यागोलो आगरतलाव सकैके आगरतला स्टेशन सकै मानि यागोलो जोंनो तामखलायगा जोंनो 2 घन्टा मतन जों मा नखरलिया ट्रेन बिसिङावनो दंखा इंगे जों वानसुका खरकसा खालायनै टेस्ट खालायैसे रहरै दंखना हानाय इंगे जखन जों नखरका तामनुका कुनु चेकअप सिखलाया कुनु चेकअप खालाया कुनु स्क्रीनिंग बो खालाया टेम्पारेचर बो चेक खालाया वने जोंनो मिस्टी पेकेट कासे या फारिनै जोंनो होम क्वारन्टाइन नै सिल तगैनै जार नगरी रहका इंगे वानाखा केबो नो केतलाङै थाङो सैम्पल नावै टेस्ट खालायनानै नै इंगे टेस्ट खालायगेबो जतनो खालायदि सारनि सागो तामतों जोंबो किरिबले इंगे तै जोंबो सेफ्टी तंनामो जों तै पारानि बर रंनो नगनि बर रंनो जतनो काहामकेनो सेफ्टी खालायतनामो जों चिनि सागर द तंगै दंखा बुइनि सागर तंगै दंखा तै ट्रेन तो जों गोबां बर बाय मालायै फैलेगा ट्रेन तो आसे केबो डिस्टेंस मेंटेन खालायले मेया जारा सिदा आसु फानो जों तो गाना खाना आसु फैलेगा इंगे तामं खा नगो सपायगा नगो सपाय मानि यागोलो खाना का तामो पारानि बर गबो प्रॉब्लम जागो तनानि इंगे तनानि प्रॉब्लम जागो हनै पदे पद मीटिंग रो खालायलेगा बो पारावा बो सालायगा बुंगांगे बाबा जों रिस्क को सिवितु बो खाजों नगो नक्लांखा जों नगनो होम क्वारन्टाइन खालायजावनै जों केबो बाय मालाया जों आलादा नगनो मनै बे आनो जों आलादा नगनो जों तनखा जों केबो बाय आमा संबायबो जों मालायै मेया जों माइखुरि गलाङै थाङो जों ना हारिसावो बास चिनि जों दङ ओम हायकेनो दंलायखा ओम हायके दंमानि यागोलो सोमसे पारानि बर जों नगनि नखरनि सालाय नगनि नखर बो हाय बो जों नगनि नस नखरिया नगे ताइनि दिन नेक्स्ट डे 20 तारिखो जों सैम्पल नानानि फायगा जों टेस्ट खालायनानै सैम्पल ना फायगा तै सैम्पल ना फायमानि यागोलो जों नगो सिल पोस्टार रुबै गलाङै थांका 1 तारिख जरा जों 1 तारिख जुन जरा चिनि क्वारन्टाइन होम क्वारन्टाइन नै जों डेट रुबैनै पोस्टार रुबै सिल खालाय गलाङै थांका इंगे तो काहामको खोनासनि रिपोर्ट सपायनै नै साव द रिपोर्ट सपायके सायमानै चिनि सागो तामो दं गरै जोंबो किरो जोंबो आमाय जों बरक बाय हासालके दङ नगबो आमा बाबु बायबो जों मिलिया जों हासालके दङ सामानि नंमानि तुकुमानि थुमानि बो जों आलादा नगन थु इंगे ओम हायके दंमानि यागोलो सानजा जराव आतमसा पुलिस रक फाय सपायगा पुलिस रक फाय सपाय दा आमनिसा अनगनि खरगनि थानाय साबो हनैसो हाय कुनु इनफरमेशन सारा बर थानानि हनै नखरि फैगा बर थानानि जों कुनु इनफरमेशन मायाब्ले सार हनै इंगे नो आइसोलेशन बागै लांनानै हाय जोंनो तो दिनैसो फायनै सैम्पल लाङै थाङो टेस्ट खालायनानै हनै रिपोर्ट मामानि परेसो जत किसुं नायनि साइकेलां गा आतमसा हठात के ताबुक थानानै अम तो जोंनो कुनु इनफरमेशन बुरिया न रक नै गता द अच्छा कुन कक सालायगे हम हेकेन सालायमेन परे द अच्छा थानानि जिंगा बा काहामको जों गम हेके हासाल न नगनि बर बाय काहामको न जों हासाल के दङै न दिन का दिना मो क्वारन्टाइन खालायना जों हासाल दङै नगनि बर बाय दं यावैना साला दंखानो काहामता चिनि सागो तामो दंखा जोंबो सायमे एब्ले रिपोर्ट माया सानि इंगे ओम हायकेनो फायगा जों फायमानि यागोलो पुलिस रंनि कक खनावैनो फायगा फायमानि यागोलो जोंनो ताकारजला आईसीडीएस तै अबताम पाराबो चंद्र कुमार सदर पारा हनै ताकारजला समनि गान्दारा कायसा अफिसर आईसीडीएस अफिस दङ और तनेरि फायगा जों और तनमा यागोलो जोंनो कुनु हरनि माइबो मासाया जों हरनि 7टा 7:30 तनेरि फायगा कुनु माइबो मासाया तैबो करै इंगे ताबो फुं आइखा फुङायनै ताब सा पर्यन्त तैबो सपायखौ कुनु व्यवस्था करै इंगे ओम हायके तो बरक दङै मेयाब्ले इंगे को जदिन आइसोलेशन बागै काहामनि बागै तो बुंगे तो कम से कम एटलिस्ट तैले दंना नांगौ तै सारा दंयाब्ले जों सैनिटाइज खालाय दंना फानो काहामके दंना फानो तै सारा जों तै तो मानाया तै नोंनानि तो करै